दिनै गगामुगाव बिजेपिनि मोनसे गिदिर सुबुं गौमा बे गिदिर सुबुं गौमायाव बाहागो लादों आसामनि गिबि मन्त्रि हेमन्त बिश्व शर्माया बिजेपि दोलोआ बे सुबुं गौमानि गेजेरजों लखिमपुर लकसभा बियाबाव सिगांग्रोनो फोसावनायखौ जागायदों गिबि मन्त्रिया दिनैनि सुबुं गौमायाव गोबां बाथ्राखौ बुंथियो मख'नो गोनांदि मिरुआव नरेन्द्र मदि दैदेननाय बिजेपि सरकारा 9 बोसोर आबुं जानायनि उननिफ्रायनो हादरनि गेजेराव दासान्दि सुबुं फोनांजाबनाय अभियाना सोलिगासिनो दं मख'नाया गोनांदि हादरनि गेजेराव लकसभा बिसायख'थिया खुंजानो गेजेराव 9 दानल' दंसै बेखौ नोजोर होनानै दासान्दि बिजेपि दोलोआ हादरनि जायगा फोसावदिंनायखौ सोलिहोगासिनो दिनै गगामुगनि सुबुनसरि फरायसालिमानि गेलेग्रा फोथाराव बिजेपि दोलोआ खुंनाय गिदिर सुबुं गौमायाव मन्त्रि डक्टर रनोज पेगु एमपि प्रदान बरुवा एमएलए मानव देखा नबकुमार दले तेरेस ग्वाला आरो गोबां दैदेनगिरिफ्रा बाहागो लादों बे गिदिर सुबुं गौमायाव गिबि मन्त्रि हेमन्त बिश्व शर्माया बुंदों बुरलुंबुथुर दैनि सिंजों भारत सरकारा सुरंग बानायनो थांखि लादों भारत सरकारा दैनि सिङाव रेल बास खारहोनायनि मोनसे गिदिर थांखि लादों होननानै गिबि मन्त्रिया मिथिहोयो আজি ভাৰতীয় জনতা পাৰ্টিৰ উদ্যোগত লখিমপুৰ লোকসভা সমষ্টিৰ আটাইকেইটা বিধানসভা সমষ্টি সাঙুৰি আমি এখন বিশাল জনসভাৰ আয়োজন কৰিছিলোঁ সেই সভাত আমাৰ শিক্ষামন্ত্ৰী ৰনোজ পেগু ডাঙৰীয়া লখিমপুৰ লোকসভা সমষ্টিৰ সাংসদ আৰু প্ৰতিগৰাকী বিধায়কে যোগদান কৰিলে জনসভাখন অভূতপূৰ্বভাৱে সফল হ'ল মই লখিমপুৰ লোকসভা সমষ্টিৰ প্ৰতিগৰাকী ভোটদাতা ৰাইজলৈ অসমবাসী ৰাইজলৈ কৃতজ্ঞতা জনাইছোঁ কিবা যদি আপোনালোক এটা কথা দেখা গৈছে যে ইতিমধ্যে যি ধৰণৰ সমষ্টি পুনৰ্গঠনৰ যি প্ৰক্ৰিয়া চলি আছে ভূপেন বৰাই এটা কথা কোৱা পৰিলক্ষিত হৈছে তেওঁ নিজৰ সমষ্টিবাসীকো জনাইছে যে নতুন ভোটাৰ তেওঁ বিচৰা ভোটাৰ যোগ হ'ব বহুত ঠাইত কংগ্ৰেছৰ য'ত তেওঁলোকৰ 5,000-6,000 আহিছিলে এইবাৰ নতুন ভোটাৰ তেওঁলোকক জিকাব প্ৰথম কথাটো হ'ল কংগ্ৰেছো ক'ৰবাত জিকিব পাৰে ক'ৰবাত বিজেপিও জিকিব পাৰে অসমবাসী ৰাইজ জীয়াই থাকিব লাগিব অসমীয়া মানুহ জীয়াই থাকিব লাগিব মই আশা কৰিম যে কংগ্ৰেছে নতুন মানুহ আহি জিকাৰ পৰিৱৰ্তে অসমবাসী ৰাইজৰ মাজত জিকাৰ প্ৰচেষ্টা আৰম্ভ কৰক নতুন মানুহ আনি জিকাৰ সপোনটো বাদ দিব লাগে তাৰ পৰিৱৰ্তে তেওঁলোকে অসমবাসী ৰাইজৰ মাজত থাকি নিৰ্বাচন জিকাৰ বাবে চেষ্টা কৰিব লাগে थाखो जिसेयाव मुं थिसननो हांखुर जानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय रौता नर्थ इस्ट पाब्लिक फरायसालिया नोंथांमोननो मोनसे गोजोनथाव खौरां लाबोदों CBSE जों गनायथि मोननाय रौतानि मुंदांखा नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव दायो थाखो जिसेनि मुं थिसननाया सोलिगासिनो साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो स्ट्रीमनि थाखाय रौतानि नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव मुं थिसननाया सोलिगासिनो बे फरायसालियाव थाखोनि फराफारि आयदा फोरोंथायजों लोगोसेयैनो JEE NEET CUET इन्जिनियारिं मेडिकेल एन्ट्रेन्स आनजादनि थाखाय उफ्रा फोरोंथायबो होनाय जायो बे फरायसालियाव बिजाब बाख्रि फरायसाफोरनि थाखाय हस्टेल आरो गेलेनाय मोसानाय बायदि बायदि केरिकुलार एक्टिभिटिसनि सुबिदा दं गोसो गुदुं फरायसाफोरा दिनैनो दानो नैबे मबाइल नम्बर 8638605769 नङाब्ला 9435184298 आव थोंजों सोलाद लानो हागोन